Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा नोंथांमोननो latest government job update लाना फैबावदों grade 4 levelनि दा गोबां comments खालामो grade 4 नि update नांगौ होननानै दा finally grade 4 साख्रि ओंखारबावदों regular job आरो बे पोस्टआ जाबाय office peon दा नोंथांमोनना 8 पास जानायनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन आरो DME एबा Directorate of Medical Education नि एडमिट कार्ड दिनैनिफ्राय डाउनलोड जागोन आरो एग्जामा 13 मार्चआव जागोन लोगोफोर बेनो जाबाय सिगां एप्लाइ जादोंमोन 2020 आवनो गोदान नङा गोदाना माला फैगोन आपडेट मोनोबा आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होगोन दा बे DME आ जाबाय 2020 आव एप्लाइ जानाय टेक्निकल आरो नन टेक्निकलमोन नाथाय दा एग्जामा नन टेक्निकल ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आ जागोन 13 मार्चआव बेनिफ्राय दिनैनिफ्राय एडमिट डाउनलोड खालामनो हागोन लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव मोनगोन दा जों फैबाय दानिया ग्रेड 4 पोस्टआ बबेनिफ्राय फैदों होनोब्ला बे जाबाय करिमगंज डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों जुडिसियारि अफिसनिफ्राय नोंथांमोना बेयाव PDF फाइलखौ डाउनलोड खालामना लानो हागोन डिसक्रिप्शनाव दं लिंकआ गासैबो आरो बे एप्लाइआ अफलाइनसो जागोन दाय लोगोफोर जों नायसै बेयाव फुल अफिसियेल नटिफिकेशन बेनिफ्राय नोंथांमोना बे एप्लाइनि फर्मखौहाय मोनगोन भिडिअनि डिसक्रिप्शनाव चेक खालाम बेनिफ्रायनो डाउनलोड खालामना लाबानो जाबाय आरो बे जाबाय स्टेन्डार्ड फर्मावनो जागोन तो दानिया जोंहा अफिसियेल नटिफिकेशन नायबाय बे पोस्टआ मिथिखाबाय अफिस पियन दा गासै साबा दङ बेनि गेजेराव STP आव सासे दङ बेनिफ्राय UR खथायाव साथाम दङ दा नोंथांमोना STP बाबो बे UR खथानि थाखाय एलिजिबल जायो एप्लाइ खालामदो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ खाथिनि नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो दरमाहाया नोंथांमोना 12,000 निफ्राय जागायनानै 37,000 सिम जागोन आरो ग्रेड पे दङ पार मान्थ 3,900 दा नोंथांमोननि फरायनाया गाहायसिन फरायनाया 8 पास बान जागोन बेनिफ्राय गोजौसिना जाबाय 10 पास ओके दा 8 पासनिफ्राय 10 पास सिमल' ग्रेड 4 लेभेल एप्लाइ खालामनो हानायनि बेयाव अप्शन होदों डिग्री पास HS पास एप्लाइ खालामनो हाला बैसोआ 18 इयार्सनिफ्राय 40 इयार्ससिम जेनेरेला नाथाय जोंनि STP आ 45 इयार्ससिम बे पोस्टआव एलिजिबल जागोन डेट मिन्स नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बे एप्लाइ खालामना नाम्बार 6 आव नाय नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन बेनिफ्राय एनभेलपआव नोंथांमोना सोनानै स्पिड पोस्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना फट'खौ गांनै हरबा कालारिं बेनिफ्राय लास्ट डेटआ 21 मार्चसिम थागोन अफलाइन एप्लाइ जागोन आरो जायफ्रा लकेलिटि नोंथांमोना थांनानै डाइरेक्ट अफिसाव नोंथांमोना साबमिट खालामनो हागोन मोनसे ड्रप बक्स थायो बेयाव हैनो हागोन आरो हैयाबा नोंथांमोना स्पिड पोस्ट खालाम एड्रेसा बेयाव दङ स' नोंथांमोना बे एड्रेसखौ नुनो मोनदों अफिस अफ दि चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट करिमगंज पिन नाम्बार 788710 स' नोंथांमोना बेयाव स्पिड पोस्ट खालामना हरबानो जाबाय जायफ्रा हरनो गोसो दङ आरो बे पोस्टआ जाबाय अफिस पियन तो बेनिफ्राय DME एबा डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेशननि एप्लाइआ जादोंमोन 2020 आव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 मोन नन टेक्निकल लाइननि बे एग्जामा 13 मार्चआव जागोन गोदान नङा सिगांनि एप्लाइ जानायमोन आरो बेखौ नोंथांमोना जायफ्रा एडमिट डाउनलोड खालामनो गोसो दङ तो दिनैनिफ्राय एडमिट डाउनलोड खालामनो हासिगोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव स' नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय आरो बे एडमिट कार्ड ग्रेड 4 आ माब्ला फैगोन होनोब्ला नोंथांमोना बे वेबसाइटआव भिजिट खालामबाय था बेयाव नोंथांमोना करिमगंज judiciary.gov.in मोनसे वेबसाइट मोनदों बेयावनो नोंथांमोना चेक खालामबाय था एग्जामनि आपडेटखौ मोनगोन आरो जेब्ला एडमिट फैगोन आं नोंथांमोना थाबैनो भिडिअ खालामना खिथागोन जाहाथे नोंथांमोना थालाङि बायदि दा बेनिसिम लोगोफोर ग्रेड 4 नि आपडेट तो नोंथांमोना भिडिअ नायना मोजां मोनबाय बा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामदो